थारैनो दिनै काजिगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जथुमा बे जथुमानि गेजेरजों दिनै आं नुदों जे बे ओनसोलाव जे रायजो राजाफ्रा हयथ' फिल खालायदों जे जोंनि परबजरा ओनसोला मानो जौगाख'नो हायाखै। दा बेयाव आं मोनसे बाथ्राखौ नोजोर होनानै बिजिरनानै नुदों जानायाथ' बिटिआर ओनसोल हिसाबै समायनानै जौगादों, नाथाय माखासे बेलायाव एसे थालांनायनि कारना नोंथांमोना मिथिगौ बे गासै परबजरा ओनसोल होननानै बुङोबा बे ओनसोलनि जोंनि बे हालामफ्रा माने एमएलएनि बियाब हिसाबै सोरबाया इस्ट बिलासिपारा, सोरबा वेस्ट बिलासिपारा, सोरबाया गौरीपुर, सोरबाया गलगन्ज बेबायदि एसे पार्टआ रानलांनानै दङमोन आरो बेनि एमएलएफ्रा जिहेतुके जोंनि बिटिआर हालामनि बाहेरानि जायोमोन। दा बेनिखाय बोसोरसेयाव जेरैबायदि सासे एमएलए मोननानै फान्डखौ गावबागाव एलेकायाव इउज खालायोबा बाहायो, नाथाय बेवहाय जों नुनो मोन्दों बै एमएलए बिथांमोना बेवहाय खुनु फान्डखौ हरनाय जायामोन आरो। दा बेनिखायनो आं सानदों फैबाय थानाय समाव बे ओनसोलाव जिहेतुके आलदायै सासे एमएलए मोननो थांगासिनो दङ। दा नोंथांमोना नायदो रिडिलिमिटेसन जाखांनायनि उनाव आसामनि 126टा जे एसेम्बलि सिट एबा जोंनि एमएलए बियाबफोर दङ, बेवहाय जोङो क'क्राझारावनो जोङो मोननो हाबाय। गासै बिटिआर हिसाबै जोङो 12टा जों आसनखौ मोननो हाबाय। दा बेखौ नायोब्ला जिहेतुके नाम्बाराबो चेन्ज जाबाय, 1 नाम्बाराव गसाइगाव जाबाय, 2 नाम्बाराव दतमा जाबाय, 3 नाम्बाराव क'क्राझार, 4 नाम्बाराव बावखुंग्रि, 5 नाम्बाराव बे परबजरा जाबाय बियाबनि नामा। गतिके जों फैबाय थानाय समाव जिहेतुके सोर जायो बे उननि खोथा, नाथाय जायानो जागोन बे ओनसोलावनो खामानि मावनो हागोन। गतिके एमएलए फान्डआ जिहेतुके बाव सफैयामोन, दा एमएलएनि फान्ड आरो बिटिआरनि फान्ड बे गोबां बेवहाय खामानि मावजागोन। आरो नोंथांमोना नुबाय जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै गासिखौबो नायदों जे बबे ओनसोलाव माबायदि खामानि मावनांगौ। दा बेखौ दिनै गासिखौबो जोङो नायजोब्बाय, लिस्ट लाजोब्बाय आरो फैबाय थानाय समाव बेवहाय मोजांथारै खामानि मावनो थाखाय जोङो थिरांथा लाबाय। आरो बावैसो आगोल नोंथांमोना जे जोंना बर' महोत्सब जे दिल्लीयाव खुंनाय जादोंमोन, बेवहायबो भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजी बिथाङाबो फैनानै डिक्लेयार खालायदों जे बर' एकर्डआव जिखिनि बेवहाय दफाफोर दङमोन आरो जिखिनि पेकेजफोर एनाउन्स खालामनाय दङमोन बेखौ अलरेडि बिथाङा हरजोबनायनि लामायाव दंसै आरो बेजों जों गोबां खामानि मावनो हागोन। दिनै परबजरा ओनसोलाव जायगाया सेलेक्ट खालामनाय जागोन, रेलवे कच फेक्टरि जागोन, गुबुन ओनसोलाव गुबुन जागोन, बिदिनो गोबां अनुस्थानफ्राबो गायसनजागोन। आरो लोगोसे आसामनि जोंनि मानगोनां CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो दिनै आसामाव थानाय मोनफ्रोमबो हालामखौ जों बोरै रिपिडै गोख्रैसिनै जौगाहोनो हागोन बिनि थाखाय खामानि मावदों। मानो होननानै बुङोबा भारतबर्षआव मोन 5 रायजोनि गेजेराव आसामखौबो गंसे रायजो हिसाबै जौगानाय रायजो हिसाबै जिहेतुके थिसननो लादों। आरो बेबायदि लायोबा निश्चय जोंनि मोनफ्रोमबो नुक एट कर्नार, मोनफ्रोमबो गोग्लैसोनाय खना ओनसोलाव जौगानांगोन। बे हिसाबै बे ओनसोलावबो जौगागोन आंखौ मिजिंथिदों आरो रायजो राजाफ्राबो बे समायखौनो हास्थायनानै दङ। आरो दिनै गोजोन थासारि फैबाय। बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव बाव खुनु जाथि गोष्ठिनि गेजेराव फारागथि गैलिया, बयबो दिनै अनलायनाय, जौगानाय आरो मोजां थासारियाव थानानै जोंनि बिटिआर ओनसोलखौ, बिटिआर हालामखौ जौगाहोनायनि थाखाय बयबो सिन्था धारना खालामगासिनो दङ। लास्ट कुइसन सार, बे काजिगाव ओनसोलजों हाबनाय नैबे PWD लामाया काजिगावनिफ्राय सफारिगारसिम गोबां बोसोर जाबाय, दिनैसिम मावफुंनो हायाखै। बेनि बेलायाव माखौ बुंनो हागोन? जे लामाफ्रा दिनै हमजानानै दङ। दिनै जोङो नुदों जे लामाफ्रा बबेबा समावहाय जुदि हमजादोंमोनब्लाबो बेवहाय गुबुन हेड थायो आरो गुबुन हेडफोरनि गेजेराव खामानि मावग्रा जाय ठिकादारफोर थायो बिथांमोना सोरबा लेहेमिया खालायो। दा बेखौ बबे खामानिया जाफुङाखै, मानि थाखाय जायाखै बेखौबो दा नायबिजिरनाय जादों। आरो जुदि बेवहाय माबा मोनसे टेकनिकेल उसुबिदा दङबा बेखौबो गोख्रै इयुन समाव मावजानायनि थाखाय राहा लामाखौ लानाय जादों।